जि अबस्थाखौ नुलांनानै बिथाङा जों दा नैबे जा केम्पआव दङ बे टुरिजम डिपार्टमेन्टनि गेस्ट हाउस दा बिथाङा फैनानै बुंदोंमोन जे ओरै लिक जानायफोरखौ थिग खालामनानै होगोन आरो दैनि सुबिदाफोरखौ जों बानायनानै होगोन बे लामा सामा माने एसे गाज्रि जानायफोरखौ जों बानायनानै होगोन बेबायदि खोथाखौ होलांदोंमोन नाथाय बोसोरसे बारबाय दिनैसिम माने जेबो इनिशियेटिभ लानायखौ नुनो मोनाखै आरो खोथाखौल' होनानै थांदों नाथाय खामानिखौ मावाखै गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय आं दिनैहाय दंफैयो NLFB केम्पआवहाय दिनैहाय NLFBनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांजों आं दान्दिसे सावरायनि थ'दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो बिथाङानो जाहैबाय NLFB आफादनि जेनेरेल सेक्रेटारि खुलुमबाय बरायनानै लानाय जाबाय गोबाव सम जाबाय नोंथांमोननि केम्पआव फैयाखै आं दाखालि थांनाय बाराव जितु जोनोम सान खुंनाय बावहाय अदालगुरि केम्पआवनो आं थांनाय जादोंमोन नोंसिनिसिम सफैनो हानाय जायाखै जिखियानो जादोला खोथाफ्रा बिदिनोसै दा नोंथांमोनावहाय माबोरै सोलिनानै दं खुलुमबाय गिबियाव आदा उफ्रि दैमारिनि चेनेल नायगिरि साफ्रोम बर' रायजो राजानिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय दा जों बोरै सोलिना दं होनोब्ला एसे कठिनावनो सोलिनानै दङ एसेबां माने स्मुथाव गैद्रायाब्लाबो एसे खस्थ' मस्थ'यै जोङो सोलिगासिनो दङ जानाय लोंनायनि बेलायाव बिदि दं आरो केम्पआव जों उदालगुरियावबो बेबायदिनो सोलिनानै दङ आरो नैबे क'क्राझार केम्प हिसाबैबो जों एसे माने आप एन्ड डाउन सोलिगासिनो आरोखि मोनसे लेभेलाव बेबो थाया आरो बिदिथ' मोनसे जांख्रिथायारि आफाद बिदिथ' सम जागोन मालाबा मोजां जागोन मालाबा गाज्रिबो फैगोन थ' फाइनालि दा नोंथांमोना दिनैहाय सिजफायार बा नोंथांमोननिफ्रायसो सिजफायार खालामनाय जादों नङा होमबा औ जोङो दायो सिजफायार दं होननानै साफ्रोम रायजो राजाया मिथिगौ नाथाय जोङो लिखित भाबैहाय दासिम गभर्नमेन्टआ होआखै अब्लाबो जोंखौ गभर्नमेन्टआ माने सिजफायार बायदियैनो थानो थाखाय सुबिदाखौ होनाय जादों आरो जेराव डेजिगनेटेड केम्पआव थानायनि ओंथियानो जाहैबाय सिजफायाराव थानाय बेबायदि लेभेलावहाय जों दं आरो दायो दा नोंथांमोना सावरायनायनि खेथ्रआवहाय इन्डिया गभर्नमेन्टजों सावरायनाया बेसेबां डेभेलपमेन्ट जानानै दं ओरैनो जोंनि सावरायनायनि बेलायाव बुंनो थाङोब्ला जों इन्डिया गभर्नमेन्टजों दिनैसिम रायलायनाय जायाखै सावरायलायनाय जायाखै जोङो स्टेटनि जोंनि आसामनि गभर्नमेन्टजों माने टाचआव थालायलायबाय थायो आरो जों स्टेट गभर्नमेन्टजों सावरायलायबाय थायो गेजेर गेजेर आरो जों नैबे दिवालीनि उनावहाय जोंनि सावरायलायनायखौ जों एसे माने गोख्रै लेभेलाव लांनो नागिरदों आरो जेसेबां हायो औ जेसेबां हायो फार्स्ट लेभेलावहाय लांनो नागिरदों जों मोजांनि बाथ्रा बिदिब्ला दा दिनैनि दिनावहाय बर'लेण्डखौ जे जों दिनैसिमबो NLFBआबो सोमावसारनानै गोबां बोसोर 34 बोसोर दिनै सेक्रिफाइस खालामबोबाय दिनै NLFBआबो बर'लेण्डखौ मोनाखै लाबोना होफैनो हायाखै दा एग्जाम्पलाव बुंनो थाङोब्ला NLFBआ जाखिनि एकर्ड खालामदों बे एकर्डआ मोनसे जोलै बारायनो रोङि मोनसे फिथाइसो होननानै बुंजायो दा नोंथांमोननि बायसान्स नोंनि साननायावहाय बर'लेण्डआ जोंनावहाय जाहैमारगोन ना जाहैमारा उनावहाय बड'लेण्डआ जाहैमारगोन ना जाहैमारा बुंनायखौ जों नैबे समाव बेबायदि बुंनो नांगोन बर'आथ' गोबां सेक्रिफाइस खालामबोबाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामबोबाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमबोबाय आरो गोबां बर' आइजोफोरा बर'लेण्ड दाबिनायनि हेंथायैनो दिनै माने जिनाहारि खालामबोजाबाय जों बेफोरखौ नोजोर बोयोब्ला बर'लेण्डआ जोंनि एंगारथाव हायै मोनसे डिमान्ड बा दाबि जानानै दङ आरो बे जोंनि जारिमिनावबो दंखायो जे बर'फोरा गोदोनिफ्राय लानानै दासिमाव बर'लेण्ड बिबोगासिनो दङ दा जोङो आसा खालामो उननि समफोराव जाहाथे बर'लेण्डआ मोनथारनांगौ आं बेखौ आसा खालामो आरो जोङो हानायसिबांखौ साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा खौसे जानानै बर'लेण्डखौ सरकारनिफ्राय बिख'ना लाबोनायावहाय माने हेफाजाब आरो मदद होलायलायनानै लाबोथारनो नांगौ दा जोंनि BTCआवहाय गोदान सरकार फैबाय परिबर्तन सरकार होनना बुङोबा दिनै UPPL सरकारानो दिनै फैबाय जथायै BJP GSP ओमफ्राय आरो UPPL बिथांमोना ज'यैनो बिथांमोना दिनैहाय जोंनि BTCआव सरकार मोनसे दाबाय नोंथांमोना बिनि सायावहाय नोंथांमोनखौ ओरैनो माबायदि नोजोरजों नायनायखौ नुनो मोन्दों ओरैनो सोरनिबा जथाय सरकार खालामनायावथ' जोङो NLFB आफाद हिसाबै जेबो बुंनो थाङा आरो जोंहा बुंनांगौ प्रयजनबो गैया नाथाय जोंनि रिजनेल गभर्नमेन्ट हिसाबै जों NLFB आफादा दायो
सिजफोराव दं हिसाबै जोंनो माखासे सुबिदाफोरखौ होनांगौ जेरै जानायनि लोंनायनि बेलायावनो होन बा जों केम्पावहाय थानाय समावहाय सेंग्राफोरनो जा टिएफोर होनांगौ बेफोरबायदि टिएफोरखौ जुदि होबाय जोंनो जुदि फाइनान्सियेलि हेल्प खालामोब्ला जों हयथ' सेंग्राफोरनो टिएखौ होनो हानाय मोनसे परिस्थितियाव फैगौमोन नाथाय दिनै जोङो 2 बोसोरानो जाफैबाय होनजायो 2 बोसोर जाद्रायाखै बारु 1.5 बोसोर जाफैबाय जों केम्पाव थानाया बिटिसि गभर्नमेन्टनिफ्रायथ' बेफोरबायदि फाइनान्सियेलि हेल्प खालामाखै बेखौ सिदायै बुंनो हायो आरो दैदेनगिरि हिसाबै बिटिसिनि चिफ बिथांमोना मालाबाफोर नोंसोरनि देरायाव हाबफैनानै दुख सुख बिदिनो मोजां गाज्रि खबर लाफैदोंना दिनैसिमथ' जोंनि केम्पावहाय फैनाय जायाखै बेबायदि माने पलिटिशियानफोर फैनायनि बेलायाव बुंनो थाङोब्ला टुरिजम डिपार्टमेन्टनि इएम बिथाङा जोंनि केम्पावहाय सानसेखालि फैदोंमोन जोंनि केम्पनि माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोरा माने गाज्रि अबस्थाखौ नुलांनानै बिथाङा जों दा नैबे जा केम्पाव दङ बे टुरिजम डिपार्टमेन्टनि गेस्ट हाउस दा बिथाङा फैनानै बुंदोंमोन जे ओरै लिक जानायफोरखौ थिग खालामनानै होगोन आरो दैनि सुबिदाफोरखौ जों बानायनानै होगोन बे लामा सामा माने एसे गाज्रि जानायफोरखौ जों बानायनानै होगोन बेबायदि खोथाखौ होलांदोंमोन नाथाय बोसोरसे बारबाय दिनैसिम माने जेबो इनिसियेटिभ लानायखौ नुनो मोनाखै आरो खोथाखौल' होनानै थांदों नाथाय खामानिखौ मावाखै दा नोंथांमोना बेखौ फैजानो लुबैयो औ जोंथ' लुबैयो जों केम्पाव थानाय हिसाबै जोंखौ पावाराव थानाय दैदेनगिरिफ्रा खबर लाफैजानो लुबैयो जों मा जादों मा लोंदों जों माबोरै दङ जों मा लुबैदों बेफोरखौ सोंस्ल' फैजानो बा जोंखौ माने जोंनि आवाजखौ खोनासंनो थाखाय बिथांमोनखौ सम होजानायखौ जों लुबैयो बेफोरबायदिनो आरोबाव दा जोंनि खुंथायाव थानाय सरकार बिथांमोना प्रमद बर' बिथांमोना बुंबाय थादों ओरैहाय सनितपुर बिश्वनाथ सारियालि बेखौ दिनै सिमा बारायनायनि खेथ्रआव सनितपुरखौ सोफानायनि खेथ्रआव बिथांमोना बुंबाय थादों नोंथांमोना बावहाय बारायगोन ना बाराया बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो औ जोंनि डिमान्ड हिसाबै NLFB आफादा जेब्ला ओंखारबोजेनदोंमोन बै समावहाय जोंनि आर्मि चिफ बिथां एमबाथा बिथाङा बुंखादोंमोन जे NLFBनि गिबिसिन डिमान्डआनो जागोन रन्जन दैमारि सारखौ बख'नाय बेजों लोगोसेयैनो सिमा बारायनांगौ गामि दानख'नो नागिरदों बेफोरखौ दानख'नो मोना बेफोर बाथ्राखौ बुंनानै दोनखानाय दङ आरो दिनैसिमावबो जोंनि डिमान्डआ बेनो जानानै दङ रन्जन दैमारि सारा गनो नांगौ गिबिसिनथाराव आरो बेनि नैथि माबायावहाय दङ जोंहा सिमा बारायनांगौ सनितपुर बिश्वनाथ बिथिं ओरैजाय सिमाखौ बारायलांनो नांगौ आरो बे जोंनि डिमान्डआवबो दंखायो दा हमनानै ला जोंनि रन्जन दैमारि सारा ओरैहाय जि केसखौ दिनैहाय जोंनि स्टेटआवनो बा हाइकर्टआवनो दिनै फोजोबनो हायोमोन दिनै सुप्रिम कर्टसिम थांनो गोनां जादों जोबथा साजा आरो साजा मोनफिननो गोनां जादों बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो दा बेनि सायाव आं बेखौसो सानो सिगांनि समफोराव जोंनि खुंथायाव थानाय सरकारनि माखासे दैदेनगिरिफोरा बुङोमोन जे जोङो रन्जन दैमारि बिथांखौ बख'नायनि खामानिखौ मावगासिनो दङ होननानै नाथाय गमामायैनो बिथांमोना जुदि रन्जन दैमारि सार गनायनि बेलायाव खामानि मावदोंमोनब्ला थांनाय बेसेबां थारिखमोन आं एक्जेक्टलि गोसोआव गैया बे समावहाय माने जोंनि मानगोनां हाइकर्टआ फिन आरो जेलावनो थाफिननानै जिउ जोबजासिम जेलाव थाफिननांगौनि मोनसे रायखौ होखो बिथांमोना गमामायैनो जुदि जोंनि रन्जन दैमारि सारखौ बख'नायनि खामानिखौ मावमारदोंब्ला मानो गवाखै आरो मावदों होननानै बुंदोंमोनब्ला बिथांमोना मा जेलाव सोनायखौ खामानिखौसो मावदोंमोन नामा जोंहा बेखौ दा सन्देह दङ आरो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बेखौ गोसोआव माने सोंथि हिसाबै लानानै दङ मानो होनोब्ला बिथांमोना गोबां मिडिया बा गोबां निउसफोरावहाय बुंबाय जे जोङो रन्जन दैमारि बिथांखौ बख'नायनि खामानि मावगासिनो दं होननानै बे लेखायैनो रायजो राजाफोरा माने आसायाव दङमोन नाथाय नै दाखालिबावै कर्टआ जा राय होबाय बे रायखौ खोनानानै साफ्रोम बर' रायजो राजाफोरा दुखु मोनदों आरो खुद्रिखांनाय मोनदों आरो दा रायजोफोर आं बारा गोलाव खोथा सोंनो सानाखै सोङोब्ला गोबां खोथा सोंनो हायो नाथाय आं सोंला दिनै बिथाङानो जाहैबाय जेनेरेल सेक्रेटारि NLFB आफादनि बिथांखौ आं हामबाय होननानै बुंदों आंनाव दान्दिसेब्लाबो सम होनायनि थाखाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि खुलुमबाय